जोंनि फैबाय थानाय आसाम एसेम्बलि इलेक्शननि जि BPF पार्टीजों प्रजेक्ट खालामजानाय जायफोर बिजाथिफोर दङ जेरैहाय 46 नं उदालगुरि ST समस्तिनि मानाव गेदेर श्री रिहन दैमारी आरो मानाव गेदेर नं 47 माजबाट समस्तिनि श्री चरण बर' बिथांमोनखौ जों दिनै बरायनो नागिरदों आरो जोंनि बरायनायनि गाहायै मोनब्रै आफादनिफ्राय जोङो बहाय खौसे जानाय जादों। गिबियाव दङ जोंहा सारेन्डार्ड NDFB आरो नैथियाव दङ जोंहा इउनाइटेड फराम अफ एक्स Ndfb आरो बेबादिनो दङ जोंहा इन्डिजिनास पिपल्स वेलफेयार अर्गेनाइजेसन अफ द नर्थ इस्ट आरो लोगोसे दङ नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड आरो माखासे जोंनि वेल विशार्स रायजो राजा बिथांमोनहा जोंनि वर्कार्स बिथांमोनहा जोंजों लोगोसे दङ आरो दा आंजों लोगोसे आङो IPWO इन्डिजिनास पिपल्स वेलफेयार अर्गेनाइजेसननि गाहाय नेहाथारि जानानै आं बाथ्राखौ बुंदों आरो आंजों लोगोसे दङ जोंनि आफादगिरि आंनि खाथियाव दङ जोंनि मस्ट सिनियर एक्स Ndfb लिडार आरो गासिबो आंनि उन सिगां थानाय गासिबो मस्ट सिनियर एक्स Ndfb मेम्बार्स एन्ड लिडार्सफोर दंजोबो। दा जोंनि थांखिया बरायनायनि थांखिया जाहैबाय जिहेतु दायो जोंहा एक्जिस्टिं BTC जाय गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टआ जाहैबाय BPF पार्टीजों दैदेनजानाय बे गभर्नमेन्ट। बेनिखायनो जोंनि फैबाय थानाय समाव हारिनि मोनसे मोजां जाफुंसारनायखौ नागिरनानै आरो जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि भबिष्यतखौ जोङो आरोबाव साबसिन खालामनो थांखियै आरो हारिनि माखासे गांनाय उखैनाया दासिमबो सुफुंजायैखौ जोङो बे सरकारनि गेजेरजों सुफुंजानायखौ हास्थायनानै जोङो बिथांमोनखौ आरोबाव नैबे फैबाय थानाय आसाम एसेम्बलिनि जि जेनेरेल इलेक्शन बे जेनेरेल इलेक्शननि गेजेरजों बिथांमोनखौ जों देरहासार खालामनानै बिथांमोनखौ बोलोगोरासिन खालामनानै बर' हारिनि खंख्ला जानाय गासैखौबो जों सुफुंहोनो थाखाय जों बिथांमोननो आरोबाव जों खाबु होनो नागिरदों। बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो जोंनि आफादनिफ्रायबो जों बोलो खाफ्रानानै जेरैहाय हागौ बिसायख'थिसिमाव जेसेबां सम दं बेखौ जोङो बिथांमोनजों लोगोसे खामानि मावनानै फुल सुइं खामानि मावनानै फुल सापर्ट होनानै जोङो बेबायदि खामानि मावनो थाखाय जों ओंखारदों। बेनिखायनो दिनैनि सानाव जोङो बिथांमोन बिजाथिफोरखौ जोङो बरायनायजों लोगोसे जोङो बेबायदि मोनसे स्ट्रेटेजि लानो थाखाय दिनैनि जोङो हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जोङो रायजो राजानो जों मिथिहोनाय जादों। दिनै जोङो मुंख'जानाय जायफोर आफादफोर जों आफादनि जानानैनो जोङो मदद होगोन नाथाय जोङो बेबायदि हान्जायाव एबा दोलोआव जोङो बेबायदि थोंजोङै जोङो बेबायदि हाबनाय जानाय नङा। जोङो जोंनि गावबागाव आफादाव थानानैनो जों बिथांमोनखौ जोंनिफ्राय फुल सापर्टखौ जों होनाय जागोन आरो दिनैनि जाय बिजाथिफोरनि गेजेरजों जोङो बेवहाय जोंनि बे स्ट्रेटेजिखौ लानो थाखाय जोङो जथुमदों बेनि गेजेरजोंनो जोङो बेवहाय नुजाथिफैनाय जोंनि मानाव गेदेर रिहन दैमारी मानाव गेदेर चरण बर' आरो बिथांमोनजों लोगोसे जों नुजाथिफैगोन प्रेस मोसाहारि बिथांमोननि गेजेरजों जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम जोंनि BTCनि गाहाय खुंगिरि बिथांनिसिम जोङो मोनसे गोसोखां बिलाइ जोङो गथायनो नागिरदों आरो बे गोसोखां बिलाइयाव जोङो माखासे थांनाय जोंनि जिथु BTR एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों माखासे हारिनि मुलाम्फा गोनां माखासे दफाफोरखौ मावफुंजानायजों लोगोसे एक्स Ndfbफोरनि खंख्ला जानाय आरो जोंनि एक्स Ndfबफ्रा दासिमबो केसजों आरो बेबादिनो जेल सिङाव थानानै सैनांनाय आरो बिदिनो हारिनि माखासे हा हुनि बेबादि गिनो गोनां सम सफैनाय गुबुनारि आउटसाइडार्सफोरजों बेबादि इनक्रोच खालामजानाय बैफोर गासैनिफ्रायबो रैखाथि मोननो थाखाय आरो बिनि सायाव गोहो गोरायै खामानि मावलांनो थाखाय जोङो बे BTC खुंथायखौ जों खावलायनानै बेबादि मोनसे गोसोखां बिलाइ जों दिनै गथायनाय जागोन। बेहाय जोङो गासै मोन 15 दाबि जोङो लाबोनाय जादों
बे दाबिफोरनि गेजेराव जोङो सेथियावनो जों बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो बे केसजों सैनानै थानाय एबा जेलाव बेबादि सैनानै थानांनाय गासैबो जोंनि जांख्रिथायारि लोगो बिथांमोनखौ जों सख'जानायखौ जोङो बेहाय सेथियाव जों लाबोनाय जादों। बिनि उनाव जोङो जायफोर दफाफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय मुलाम्फा गोनां बे मुलाम्फा गोनां दफाफोरखौ जानायखौ जोङो लुबैदों। बेनिखायनो बेनि सायाव जोङो खावलायनानै जोङो बे गोसोखां बिलाइयाव जों सोफानाय जादों। बेजोंनो लोगोसे जोंहा जि बर' हारिनि एबा ट्राइबेल माहारिनि जायफोर हाफोर दङ बाहाय आउटसाइडार्सफ्रा गुबुनारिफ्रा बेबादि लोब लोब हाबफैगासिनो दङ। बेनि सायाव जाहाथे गोख्रों मोनसे राहा लानानै बेफोरखौ होबथानाय जों राहा खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो बेनि सायावबो जों खावलायनानै जोङो गोसोखां बिलाइखौ जोङो होनाय जादों। बिनि उनाव दङ जोंहा नैबे दा प्रग्राम लानाय जोंनि सारेन्डार्ड एनडिएफबि अफिस थानाय बे हायाव जोङो जोंनि मुंख्लं एबा जोंनि फ्रिडम फाइटार्सफोरनि मुंखौ जोङो अराय गोजोर लाखिनो थाखाय जोङो बेबादि मोनसे फ्रिडम फाइटार्स गेस्ट हाउस हिसाबै लुफुंजानायखौ जोङो हामग्लायनानै बेनि सायाव जों खावलायनानै बे पइन्टखौबो जोङो बे गोसोखां बिलाइयाव जों सोफानाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा थांनानै थानाय बर' हारिनि थाखाय जांख्रिखांनाय दावहारुफोर जायफ्रा दिनै बेबादिनो मिरौ जिरौ जिउ खांगासिनो दङ बिथांमोननि मोनसे थांनानै थानो हानायनि गोजोर मोनसे राहा मोननो थाखाय जों बाहाय मोनसे पइन्ट जों सोफादों। आरो जायफोर मुंख्लंफोरनि न'खरा दिनैसिमबो बेबादि सुप्रिम सेक्रिफाइस खालामखांनायनि उनावबो न'खरफ्रा जेबो बेबायदि कम्पेनसेसन मोननो हायाखै, थालांनाय माखासे मुंख्लं न'खरफोरनो बेखौ मावफुंनानै होनो थाखायबो जोङो बहाय सोफानाय जादों। आरो दायो गोदानै जिहेतु उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा बेबायदि मोनसे मिनि सेक्रेटारियेट लुफुंनो थांगासिनो दङ। बे मिनि सेक्रेटारियेटनि केम्पासनि सिङाव जोंनि फार्स्ट मार्टिर बि बांबुरगोरा सार बिथांनि मुंखौ जों अराय गोजोर लाखिनो थाखाय जारिमिनाव जोङो गोथां लाखिनो थाखाय बिथांनि मुसुखाखौ बे केम्पासनि सिङाव जोङो गायसननो थाखाय जों बेबादि बे पइन्टखौबो जों सोफानानै खावलायनाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे दानि खुंथाय सरकारनि जिफोर माखासे सा सुबिदाफोर होनाय जायो बैफोर सुबिदाफोरखौबो जोंनि बे सारेन्डार्ड एनडिएफबिफोर बा जोंनि एक्स एनडिएफबि वार्कार्स गासैनोबो जाहाथे बेफोर सुबिदाखौ होयो बेखौबो जों खावलायनानै जोङो बेवहाय मोनसे पइन्ट लाबोनाय जादों। आरो मोस्ट इम्परटेन्टलि जोंहा जाय नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिथांमोनहा दिनै बेबादि आवगायाबो फावसायाबो बेबायदि मोनसे अबस्थायाव दङ। दिनै बिथांमोनहा बर' हारिनि थामोनथानि थाखायनो बेबादि मोनसे आफाद खुलिफिनदोंमोन। नाथाय बिथांमोनहा दिनै खुनु मोनसे फर्मेलिटिस गैयाबासिनो बेबादि मोनसे डिसबेन्डमेन्ट एबा डिसलिउसननिबो मोनसे प्रसेस जाया, मोनसे सिज फायारनिबो जेबो प्रसेस गैया। गभर्नमेन्टआ दिनै बिथांमोनखौ नेग्लेक्टेड खालामनानै दोनदों। बिनि सायाव बेबस्था लानो थाखायबो जोङो खुंथाय गोहोखौ जों खावलायनानै बेखौबो मोनसे जों पइन्ट लाबोनाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बर' हारिनि गेजेराव गोबांथार बेबायदिनो बर' हारिनि नेसनेलिस्ट स्पिरिटजों खामानि मावग्रा गोबांथार सुबुंफोर दङ। बिथांमोनखौ आइडेन्टिफाइ खालामनानै जोंनि जिहेतु बोसोरफ्रोमबो खुंजानाय बिटिसि एकर्ड डे बे एकर्ड डेआव बिथांमोनखौ जाहाथे बरायनानै मान बावो बेखौबो जों खावलायनानै जोङो बेवहाय मोनसे पइन्ट जोङो सोफानाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा एक्स एनडिएफबिफ्रा जिहेतु गोबां समनिफ्राय थामहिनबा थांनाय बिटिआर एकर्डनि उननिफ्रायनो 5 बोसोरनि बारा बेबायदि सैनांबोबाय, थांनाय सरकारा जिहेतु जेबो नायाखै। बेनि थाखाय जों दिनै खौसेयै जोंनि आफादफ्रा बेबादि माखासे इन्डास्ट्रियेल रिभलुसनाइजेसननि गेजेरजों जोङो माखासे इन्डास्ट्रिसफोर जोङो गावनि इनिसियेटिभजों जोङो माखासे बेवहाय फसंनानै बिनि गेजेरजों जोङो गावबा गाव थांना थानो हानायनि राहा, आथिं गसंनायनि राहा जोङो होनो थाखाय जोङो बेबस्था लादों। आरो बेवहाय जों सरकारनिफ्राय मदद जों मोननो थाखाय जों बेखौबो सोफानाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे जोङो सिनियर सारेन्डार्ड एनडिएफबिफोरनिफ्राय जोङो लेन्ड एडभाइजरि बर्ड आरो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बेफोरावबो जोङो माखासे सोद्रोमानि जायगा जोङो नागिरनानै बेखौबो सोफानाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे
पलिसि मेकिं बडियावबो जोङो बे सारेन्डार एनडिएफबि सिनियर मेम्बार्सफोरनिफ्राय जोङो मेम्बारशिप जोङो नागिरनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे फैबाय थानाय समाव जिहेतु जों खौसेयै खामानि मावलांगोन बेनि थाखाय जोङो बे सिनियर एनडिएफबि नेसनेलिस्ट स्पिरिट थानाय जोंनि बिथांमोन गेदेमाफोरनिफ्राय बेबादि उननि समफ्राव हारिनि थाखाय बेबादि गुवारै खामानि मावलांनो हानायनि मोनसे सुबिदा थानाय बायदि बिथांमोनखौबो बेबादि बिसायख'थिफ्राव बाहागो लानो थाखाय जोङो खाबु होनो जों बेखौबो खावलायनानै सोफादेरनाय जादों दिनैनि पइन्ट्सफ्रा बेखिनियानो जोंनि गोसोखां बिलाइनि बिसायख'थियावहाय नोंथांमोना मोनब्रै आफादा गावबा गावनि फ्लेगखौ लानानै बिथांमोनखौ मदद होगोन ना बिथांमोननि फ्लेगनि सिङाव थांनानै फोसावफिनगोन जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो जोंनि आफादावनो थानानै जों बिथांमोनखौ मदद होगोन जोङो बेबादि फर्मेलि बिथांमोनजों जोङो थोंजोङै बेबादि जइन जाया जोङो जोंनि आफादावनो थानानै जोंनि बेनारजोंनो बिथांमोनखौ जोङो मदद होगोन नोंथांमोननि मोनब्रै आफादाव बेसेबांफोर सोद्रोमाफोर दङ होनना नोंथाङा बुंनो जोंनि मोनब्रै आफादाव सोद्रोमा होननानै बुंनो थाङोबा बहाय रोजानि हिसाबाव थाङो बहाय 100 जौनैनि नङा बहाय रोजाजोंसो एबा हाजारजोंसो बेखौ साननो हायो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय बिपिएफआ देरहागोन होनना सानो नामा फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफआ देरहागोन होननानै जोङो गोसो गोरबोजों फोथायो मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनै बिटिसिआव बेबायदि खुंथाय गोहोखौ बिथांमोना लानानै दंखायो अलरेडि आरो बेजोंनो लोगोसे सोरगिदिं थानाय गुबुन गुबुन बे गावस्रा थानाय दिनै जायफोर बिथांमोन एबा दोलोफोर एबा गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोर बिथांमोनाबो दिनै बे बिपिएफ हान्जाजों दिनै बेबायदि खौसेयै खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों